Corona hai corona bemarku hinangku sapa Kusuni mukaku sedang nanggu sapa Hello man gana raise logo नोंथांमोन थाखाय मोनसे गोदान टपिक लानानै फैदों बा गोदान आपडेट लानानै फैदों बे आपडेटआ मा जोंहा ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो सासे आबैनि मेथाइ खननाया बे आबैया मा मेथाइ खनदोंमोन नोंथांमोना थारैनो नुखादों आरो मोनथिखादों बिनि गेजेरजों आं माखासे खोथासो बुंनो सानदों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन बे आबैया कर'ना भाइरासनि मोनसे दोंसे मेथाइ खनदों आरो लोगोसे बर' हारिनि जोहोलावजोफोरनि थाखाय आरो जोहोलावफोरनि थाखाय माखासे मेथाइ खनदों आरो बे मेथाइया मामोन स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन बे आबैनि मेथाइ खननाया जों रायजो राजाफोरखौ बेसेदि बोदों आरो रंजाहोदों आरो गोसोआव नांहोदों बिनि हारिनि मोनसे जोहोलावजोनि मेथाइ खननाय आरो लोगोसे कर'ना भाइरासनि सायाव मोनसे एन्टारटेनमेन्ट हिसाबै बे मेथाइखौ खनदोंमोन जानो हागौ आबैया गोबां मेथाइ खननो रोंगौ होननानै आं सानो आरो लोगोसे बिथाङा खाबुफोर मोननायब्ला निश्चय बिथाङा मेथाइ खनगौमोन जेरै जों मोनथिनो मोनो बै समाव रानु मण्डल थिग बेबायदिनो बे आबैयाबो निश्चय सोरनिबाफोर थुलुंगा होनायाव सोरबाफोर खाबु होयोब्ला निश्चय आबैया मेथाइ रोजाबगिरि जाहैनो हागोन होननानै आं सानो अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा आबैनि मेथाइ खननाय कर'ना भाइरासनि सायाव कर'नानि बिजि थुनानै आं हाथायाव थाइसे बायबाय बिनि थाखायनो आं मेथाइ बानायबाय खोनासंनो नाजाबाय कर'ना हाय कर'ना बेमारखौ गिनांगौ जाबाय मोसौनि मुखाखौसो गाननांगौ जाबाय कर'ना हाय कर'ना बेमारखौ गिनांगौ जाबाय मोसौनि मुखाखौसो गाननांगौ जाबाय नायबोय हनै जेरावबो नायबोय हनै जेरावबो लकडाउनजों आधा बाजि रावबो थांनो मोनला आइ आफाखौबो मोखां नुलिया कर'ना हाय कर'ना बेमारखौ गिनांगौ जाबाय मोसौनि मुखाखौसो गाननांगौ जाबाय कर'ना अब्ला मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोना खोनाखाबाय बे आबैनि मेथाइ खननायखौ स' नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बे आबैनि कर'ना भाइरास मेथाइ खननाया जाहैबाय मोनसे एन्टारटेनमेन्ट आरो लोगोसे बिनि उनावनो दङमोन बिथाङा बर' हारिनि जोहोलावजोनि मेथाइ खननाय दंमोन बे मेथाइ खननायखौ आं होजोबालासिनो नोंथांमोना नायहैबानो जाबाय डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरो बे इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बेखौबो साबस्क्राइब खालामना हैबानो जाबाय स' रायजो राजा लोगो नोंथांमोना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय